मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि मावथिफोरखौ लानानै मोनफा मोनफा मावबादा खुङो सम सम। दा बे हिसाबै UPPLनिफ्रायबो जोङो दिनैहाय प्राइमारि, ब्लक, सेल, जिल्ला आरो सेन्ट्रेल जोङो बेवहाय मोनसे मावबादा खुंदों। जोंनि फैबाय थानाय समाव जों माबायदि मावफारिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन आरो थांनाय जोङो 2.5 बोसोराव बे बिटिआर ओनसोलाव जों माबायदि जौगालु खामानि मावखो बेनि सायावबो बेवहाय खेंफोरथि जोङो बेवहाय सावरायलायनाय जागोन आरो जोंहा बेवहाय 15,000 जोंनि मावथिफ्रा बेवहाय बाहागो लागोन आरो बेवहाय लोगोसे जोंनि केबिनेट मन्त्रि स्टेटनि UG ब्रह्म, जोंनि पार्टिनि मानगोनां आफादगिरि जोंहा प्रमद बर', लोगोसे जोंनि गासैबो MLA, MCLA, EM, डिपुटि चिफ गासैबो जोंहा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बिजाथि फैबाय थानाय जि जोंना लोकसभा इलेक्शननि थाखाय बिजाथि जि सायख'नाय बियो मोनसे जोंहा पलिसि फैगोन, जोंहा सेन्ट्रेलि डिसकासन जागोन। दिनैनि हाबाफारियाव बे केन्डिडेट सायख'यै बेनि सायाव डिसकासन जाया। जोंनि अर्गेनाइजेसननि सायाव, जोंनि पार्टिनि सायाव, पार्टिनि जिखिनि जोंनि मावफारि, फिउचार प्लेनिं बेनि सायाव डिसकासन जागोन। गोबां हाजार गुबुन हान्जानि मावथिफ्रा जइन जानायनि थाखाय थागथियारि जाना दङ, खिन्थु दिनै मावफारि बादानि थाखाय दिनै जइनिं हाबाफारिखौ लानाय जायाखै। नोंथांमोना दिनैनि उनाव गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफोर जइनिं जानाय, UPPLखौ मोजां मोननानै जइनिं जानायखौ नोंथांमोना साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। जोंहा गोदानै जिहेतु सनितपुर बिश्वनाथनिफ्राय जिखिनि गामि जों दिनैहाय उदालगुरि जिल्ला हिसाबै जों सोसनजाबाय, बे रायजो राजाफोरनिसिम आं साबायखर बावदों आरो बिथांमोननि फारसे जोंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय फोरमायनाय दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि गेदेरथार मोनसे सिमां, जोंनि गेदेरथार मोनसे मिजिं बे दिनै जाफुंनो हाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो उननि समाव इयुनाव बे ओनसोलफोरखौ फारफ्रोमथिंनिफ्रायबो जौगाहोनाया बिटिआर सरकारनि दायित्व, प्रमद बर' बिथांजों लोगोसे जोंनि साफ्रोमबो UPPLनि दैदेनगिरिफोरनि दायित्व। दा बेखायनो रायजो राजाफोरनिसिम गोजोन फोरमायनायजों लोगोसे बयखौबो प्रमद बर' बिथांनि फारसे हामलायथि आरो अननाय फोरमायहैनो थाखाय आं खावलायबाय।